आङो 2020 निफ्रायनो गेलेबोदों। दायो बबे टीमजों सोलिदों? दायो आङो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआव सोलिदों। मोजां फुटबल गेलेगिरि जाहैनो हाथों जेरै हलिचरन नार्जारि दुर्गादास बर' बिथांमोन बायदि दुर्गा बर' बिथांमोन बायदि जाहाथे इयुनाव सासे राफोद जोलुर गेलेगिरि जाहैनो हागोन जों बेखौ मिजिं थियो। नंगौ बे समाव आं दंफायो नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे खायजामाथियावहाय खायजामाथिनि गेलेग्रा फोथाराव बे समाव जोंनि बर' लाइमोनफोरा सानफा एफा जौगानाय बा गेलेनाय आयदायाव जौगानायखौ जों नुनो मोनबाय थादों। गोबां बर' लाइमोनफोरा देग्लायनि बोसोराव नेशनेल आरो इन्टारनेशनेल गेलेनाय बान्था बेफोरबायदि मोननो हादों। बे समाव आरो नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे खायजामाथि हालामनि सोमदोन खेरखातारि बिथाङाबो इउनाइटेड एफसिजों नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिजों गेलेनो थाखाय खाबु मोनदों बा बिथांमोननि टीमाव बिथाङा सायख'जादों। बे समाव जों दङ सोमदोन खेरखातारि बिथांनिफ्राय जों माखासे खोथाखौ मिथिना लागोन। बिथाङा माबायदि खस्थ' खालामनायनि गेजेरजों नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआव बाहागो मोनखो बे समाव जोङो केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि सोमदोन खेरखातारि। आफानि मुङा मुस्रि कर्टेन खेरखातारि। गामिया खायजामाथि डिस्ट्रिक्ट उदालगुरि। नोंथाङा बेसेबां गोबाव जाखो नैफोरबायदि गेलेनाय? आङो 2020 निफ्रायनो गेलेबोदों। दायो बबे टीमजों सोलिदों? दायो आङो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआव सोलिदों। बेसेबां गोबाव जाखो बिदि सेलेक्ट जानाया? सोलिनाया दाख्लैसो 2023। बिनि सिगाङाव नोंथाङा माबाफोर नेशनेल इन्टारनेशनेल बेफोरबायदि गेम गेलेदोंमोन? स्टेट गेलेबाय। स्टेट गेलेबाय। गुवाहाटियावनो हरिसिंगा डायमन्ड इंलिश स्कुलजों। नोंथाङा दायो बेसेबां क्लासाव फरायो? आं दायो 9 थाखोआव फरायो। 9 थाखो बबे स्कुलाव? खायजामाथि हायार सेकेन्डारि स्कुलाव। खायजामाथि हायार सेकेन्डारि। नोंसा आफाया? जोंहा आफायाथ' दाउ गोदायो खायजामाथि सकआव। नोंथांनि गेलेनायाव बेफोरबायदि न'खरनिफ्राय सोरबाफोर थुलुंगा होदों नामा? जोंनि आइ आफा आरो आदा। आচ্ছা, नोंथांनि फोरोंगिरि बेफोरबायदि दं नामा गेलेनाय बिथिङाव? कचार बेफोरबायदि? कचार बबेनि? बे खायजामाथिनो आदै सुरेश आरो आदा फुलकेश उदालगुरिनि दं सन्जय सार। नोंजों लोगोसे साबेसे स्टुडेन्ट बेफोरबायदि गेलेनायाव सेलेक्सन जादों इउनाइटेड एफसिआव? 6 जन जादों। सोर? खैराबारिनि 2, हरिसिंगानि 1 आरो ओरै बरपेटानि 1 दं, ओमफ्राय सासेनि गामिखौ बावबाय आं। फैबाय थानाय समाव इउनाइटेड एफसिआ गेलेनो थाखाय बहाबा थांखि बेफोरबायदि दं? इउथ किड्स लिग गुवाहाटि टाउन क्लाबाव। गिबियावनो खुलुमग्रोबाय रादाब बुथुमगिरि आदामोननिसिम। बे समाव खायजामाथि ओनसोलनिफ्रायबो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आन्डार 15आव खायजामाथि ओनसोलनिफ्राय सोमदोन खेरखातारि बिथाङा गेलेनो थाखाय सुबिदा मोनबाय। बिनि थाखाय खायजामाथि ओनसोलनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो इयुनाव सासे राफोद फुटबलार एबा गेलेगिरि जाहैनो हागोन जों बेखौ मिजिंथिदों। बेनि सिगाङाव सोरबाफोर बेफोरबायदि गेलेगिरि आरो बुजिदोंमोन नामा बे खायजामाथि ओनसोलनिफ्राय? बे खायजामाथि ओनसोलनिफ्राय जों मिथिनायाव गोबां सिगाङाव गेलेगिरि बिथांमोना दङमोन आरो दासिमबो स्टेट लेभेलाव गेलेगिरि बिथांमोन दङ, जेरै फुलकेश ब्रह्म आरो सुरेश बसुमतारी बिथांमोनाबो दासिम गेलेगासिनो दङ। बिथांखौ गोजौ फारसे गेलेनायाव जौगाहोनो थाखाय माबाफोर थुलुंगा बेफोरबायदि बुंगोन नामा? बे समाव सोमदोन खेरखातारि बिथां फंबाया जोबोद गोरिब न'खरनिफ्राय बिलं खालामो एबा फैनाय। ओनसोलनि माखासे गेलेगिरि बिथांमोननिफ्राय बिथाङा गोबां थुलुंगा मोनदों आरो बिथांमोननि कच बिथांमोननिफ्राय गोबां बिथाङा थुलुंगा मोनो आरो गोबां गेमावबो बिथाङा बाहागो लानो हाबाय। बे समाव जोङो बेखौनो खावलायगोन एबा जोङो हास्थायगोन सासे खायजामाथि ओनसोलनि जानानै सासे इयुनाव मोजां फुटबल गेलेगिरि जाहैनो हाथों जेरै हलिचरन नार्जारि दुर्गादास बर' बिथांमोन बायदि दुर्गा बर' बिथांमोन बायदि जाहाथे इयुनाव सासे राफोद जोलुर गेलेगिरि जाहैनो हागोन जों बेखौ मिजिं थियो। नंगौ, थारैनो बे समाव जों मिथिनो हाबाय बिथाङा माखासे खस्थ' खालामनायनि गेजेरजों नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआव गेलेनो थाखाय बिथाङा बाहागो मोनबाय। बे समाव जों नुनो मोनगासिनो बर'नि गोबां लाइमोन बिथांमोना नेशनेल आरो इन्टारनेशनेल बेफोरबायदि गेलेनानै बान्था देरहासारबोदों आरो बेबायदिनो सोमदोन खेरखातारि नैबे उदालगुरि